जायखौ जों बुङो बर'नि गिबि सावथुन जायहा जोंनि मोनसे हिस्टरि जायहा जोंनि मोनसे हारिमु बे जाबाय जोंनि गेजेराव थांनानै थानांगोन फोथांना लाखिनांगन बेखौ नों आं जोंफोरबायदिया फोथांनांगोन बेखायनो आं जायखिजाया जौ समावनो बे आलायारन मेथाइखौ खनालासिनो आं थाया नङा होमबा खननांगोन जोङो आं खननांगोन इयुन जेनेरेसन खननांगोन जोबथा जेनेरेसन गासैबो खनलांनांगोन खनसे आखाइ खननांगौ बे मेथाइनि थाखाय बे मेथाइ गैयाब्ला जों दिनै बेयाव मेथाइ खननो मोनगोन ना मोनामोन नंगौना नङा बेबो खुनु थिगानो गैयामोन बिथांमोना जन्म होना